डेन्जार खामानि मावनो नागिरो माने सङाबा जायाना रायजागोन नङाबा बिहामजोफोरजों दाखा जोमै आं दाखालिबो नायखांबाय बे सासे नायाखै मोजां नांदो हा मोजांबा गाबज्रायलांबाय गाबज्लायदो गाबदो मा दिनैसो सिनदो माथोलाय दिनैसो सिनदो माथो नों देलाय सिनलाय मोजाङै सिन दे सानसेबो खामानि मावा न'आव थाबाथाय उन्दु उन्दु थायो ओमफ्राय न'आव थायाबाथाय थाखाया फुंनिफ्रायनो नुखाया बेखौ ओमफ्राय मालाबा जुदि न'आव थाबाथाय दा माबा गैखाला आरो जेबो खामानि मावला सानसे रेस्ट लाखाबाय उन्दु उन्दु देलाय मोजाङै सिनलाय दायनि बोरै गासिबो नोंलाय माइ गायनो थांगोन ना थाङा हा आङो माइ गायनोथ' थांगौमोन साथा माबा माबि लाबोना होफैबाय आङो थांनायाथ' थांगौमोन नै मानसिबो लाखिनांगौ रिमजिमा बाला गेलेगासिनो रिमजिमखौ लाखिनांगौ मालाय दिनै सानैबो थांदों माइ गायनो दा बारा गोजान गैला बैयावनो सफैना दं बिसोरो न' सेरावनो नायना फैनांगौ र' रिमजिमाथ' बिमाखौ नागिरानो दहायनिफ्राय ना नागिरा बियो ओरैनो न'आवनो थाबाय थायो गेले गेले नै ओइ जेम बाय बाय होनदे सालाखौलाय मानो खिथादों बाय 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 होनदे ए बिमानि जेबो माबा गैयाना हायावनो गेलेना दं बालायाव नामा नोङो संखांबायबो नामा संखांबाय डेन्जार फार्स्ट ना डेन्जार खामानि मावनो नागिरो माने सङाबा जायाना रायजागोन नङाबा बिहामजोफोरजों जिरायनानै जादों होननानै रायगोन नङाबा खामानि मावगासिनो बाबायाबो बन सिनबाय दं नालाय न'आ बिराद आलसिया नायो दिनैसो न'आव थादों बियो नङाबा न'आवनो थाया सानसेबो न'आव थाया बियो दिनैसो थाफेरदों र' दुब्लियाव दसे थांना फैनो दुब्लियाव आंबो दसे थांना फैनो र' माइ गायग्राफोरखौ बै जोंहाना जायाखै दे खोथियाया जायाखै हायाथ' मोनजोब्बाय बेजा साइडना बैजा दुस्रा साइडना बेजाय दै गैया ओमफ्राय बे न' उनना दै दङ बेयाव गायनो हायाखै बे दा आमाइ मोनानि गायगासिनो दं आनै मोनानि बिसानाव जोंहानि सानजायाव आरो बिसाना दै एडभान्स होबाय माने खोथिया जाग्रो दस्रायावसो गायहैबाय ए ए होमबा आं थांला खोमा नायना फैनो र' होमबाबो दुब्लिखौ खेबसे जेब्ला नों न'आव जिरायनानै फैसा कामायनायनि लामाखौ सानो अब्ला दस्रा मानसिफ्रा अलरेडि फैसा कामायखाबाय दासिमबो नोङो क्रेशनि सोमोन्दै मिन्थियाखै नामा आं बोरै गेलेयो बेखौ देखायनानै होनि डिसक्रिपसननि लिंकखौ क्लिक खालामनानै 1x बेटआव भिजिट खालाम बेनिफ्राय क्रेश गेमाव थां बेनिफ्राय नैबेयाव थांनानै 1000 बेट खालामबाय बेनिफ्राय नुखाबाय प्लेन उराया सायावनो क्रेश सायावनो आं बेखौ केस आउट खालामगोन नोंथांमोना नुदों 2250 जाहैबाय नों जास्ट थिक टाइमावल' नोङो गावनि फैसाखौ पिक आप खालामनांगौ बेनिफ्राय 1x बेटआव थांनानै नोङो रेजिस्टार खालाम जेब्ला नोङो आंनि प्रम' कड इउज खालामगोन अब्ला नोङो 26,000 सिम नोङो ब'नास मोननो हागोन जास्ट फल' खालाम लिंकखौ बेनिफ्राय स्टार्ट खालाम आर्निं खालामनायखौ लामाफोराबो जा डेन्जार जाना दं जों दा सानै थांग्रोदोंसै जमायजों आंजों एडभान्सजों ओंखारना थाहैदोंसै आया दे दै लानो फैनाया बेसेबांबा बुरजा थेना दोनदों उसिलायदों बे जाय खिन्थु नै जोंना बे मोनसे थांनांगौ बेनिफ्राय गामि थांनानै 2 किल'मिटार गोजानाव दै लानो फैदों जोङो दा गम मोनखा दै फैबायना दहाय गैया होथेना दोनदोंना बै जाय होथेना दोनदोंना दासो फैगासिनो बे थांगोन दा जोंनाव ओरै थांनानै बै जाय दुब्लि थांनानै फुरा बेसेबांबा गोजानाव जोङो दा 2 किल'मिटार बिराद मेंबाय आंथ' बेरायनो उपाय गैया दै गैया ना लानो फैथारनांगोन दैखौथ' बे कार्बि गामिनि सुइस गेट बे हर उन्दुनो मोनाखैनो बाथ्रा गथ'फोरा जोंसार मा सा उन्दु नोंलाय गोदाव सोराव न' गैया बायदि स' गाइस दाखा जोमै नायगासिनो दं नै दाखालिनिफ्राय नायनो बुंगासिनो दंमोन ना दा नायगासिनो हारसिंनावलाय मोजां नांदों आं आरो दुब्लियाव थांनानै माबा मोनाखै जा दा फैलायबाय आरो खेबसे सानबावदोंसै दासो सफैदों ओंखाम जाबाय आरो एबार बाइक लाना थांनि बै सुइस गेटआव दहाय आं देखायनायाव बेयाव आरो थांफिननांगौ मानोना खामानि दं उपाय गैया दैनि थाखाय बिराद खस्थ' खालामबाय थानो गोनां जादों
दाखा जोमै आं दाखालिबो नायखांबाय बे सासे नायाखै मोजां नांदो हा मोजांबा गाबज्रायलांबाय गाबज्लायदो गाबदो मानो सोर सोर दाखा जोमै नायाखै नायबानो जाबाय 70 टाका होनांगौ निउबो एप्सआव 70 टाका होनानै नायनांगौ दाखा जोमै नायनोबाथाय आङो आगोलाव नायखांबाय बे नायनो होनगासिनो गाबलायलायदोंनो मानो सोर सोर दाखा जोमै नायाखै नायबानो जाबाय 70 टाका होनांगौ निउबो एप्सआव 70 टाका होनानै नायनांगौ दाखा जोमै नायनोबाथाय आङो आगोलाव नायखांबाय बे नायनो होनगासिनो गाबलायलायदोंनो नोंथांमोनाबो जुदि दाखा जोमै नायाखैबाथाय नायनानै होबानो जाबाय मानोना बर'निनो फिल्म एसेबां खस्थ' गारनानै आरो जोंनि बर'आवथ' एसेबांखिनि प्रफिट मोना जा थाइसे थाइनै नों आंआनो नायबासो माने बिसोरबो मोनो नङाबाथाय जाखाङा फैसा मोनसे फिल्माव बहुद फैसा नांगौ दा बे फैसाखौ माने ओरैनो बोखांफिननो हाया जाहैबाय फिल्म बानायग्रा बिसोरो नायनो हाबानो जाबाय आंबोथ' नायबाय ने सासे दिनै 70 टाका होननानै नायबावदों आङो 49 ना 59 आव नायदोंमोन आं खिन्थु दा एसे प्राइसआ हाइस जादों नामा निउबो एप्सआव देमसा देमजेमा मोसागासिनो हारसिंनो दे स' गाइस फुलुनिया 1 किल'मिटार गोजान दंबावो दा जों साथा लानो फैदों दिनै बिस्थिबार बाजार जायो फुलुनियाव बैयावनो आरो बारा 1 किल'मिटार खाथिसै बारा गोजान गैला হয় ঠান্ডা বুকাবে আর দেখাছেন সাগর মাই গাইনে আপনি আবার হানি সাক না বিজনেস করে সাক না বিজনেস ইমান যদি লাভ হয় তাহলে তো আপনি করে সাক मानसियानो गैयाना फुलुनि बाजाराव मानसि गैया दा मोनाबासो जागोनलै दा दुब्लियाव थायोना सबबो औ न'आव सफैबाय ओमफ्राय साथा लाबाय गंनै ओमफ्राय सेन्देल मोनसे लाना फैदों सेन्देल नांगौ जाना दंना आंनो बेनिखायनो ओइ एमजे फैया आं एसे थांनि आब'दो उन्दुना थानाङो दमोन सेन्देलाबो नै आं नर्मेलसो गाननो बिराद मोजां मोनो दे सामब्रानि नर्मेल गाननो बिराद मोजां मोनो आं बारा माबाखौ गाननो एसे स्टाइल दंना बेफोरखौ गाननो बारा मोजां नङा आया फिल्टार गिलिटार ना नै बे गंसेखौ होनांगौमोन आं हायानो थिखोनाय बाबा बै गिदिरखौ इयावसो बेहाय सोनाय दे गिलिटार दिनै बिहामजोफोरबो गैयाना मावग्रा रावबो गैया दुब्लियाव माइ गायनो थांजोबदों उपाय गैया न' बै गिदिरखौ थिखोना हो बे फिसा बेखौ हाद्राया आङो दोननो इयाव बाव लखब हरनांगौ जाखौ होमबा मोनसे लांदोनसै बेखौ लांसै वाय फै मा जाखो आया जाबाय खस्थ' मावाबा ओरैनो मोनजायो नामाथ' मावथ' So guys, सानाबो दोबैबाय बेनिफ्राय आं भिडिअखौ बेयावनो एन्डिं खालामदोनसै आई होप नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनबाय होननानै स' दासिमहालागै सोरबाफोर साबस्क्राइब खालामाखैबाथाय थाबैनो साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय बेफोरबायदिनो माने फेमिलि व्लग लाबोबाय थायो आंनि चेनेलाव स' थेंक इउ स' माच नेक्स्ट भिडिअ थाबै लोगो मोनगोन बाय बाय